अमरपुरनि मक्राइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोबाय सुक्रुब ख्लाइजाकमानि पार्टी मुंना तुयै त्रिपुरा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि पार्टी मुंना सेजावै सांग्रंशाला ताकारजला डिभिजन कमिटिनि साक्थार मुंबाय खादुमानि रेली ख्लाइमानि बिसिंतै जम्पुइजला SDM नि थानि याफारजाखा कायसा मेमोरेन्डम मानजाखा ताकारजला आमसाइनि एक्स MLA राजेश्वर देबरमा एक्स EM रमनी देबरमा TWF नि प्रेसिडेंट सिन्धु कयना जमतियानो खबै कुबुन अजामार अमरपुरनि मक्राइबारि आमसायाव सोनामजाक अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोबाय सुक्रुब ख्लाइजाकमानि पार्टी मुंग त्रिपुरा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि पार्टी मुंना तुयै पाइथागो लाहारा अंहरगा त्रिपुरा मथानि आदंग्रक अ पार्टी मुंना सेजावै सांग्रंशालो हास्तेनि दालबिदाल आमसायाव ख्लाइजाखा त्रिपुरा मथानि खादुमानि रेली आरो साथाइक्लायाव लाइथांनाय 5 मे सालमारिवा त्रिपुरा मथानि तुइदुल मुंबाय मक्राइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि नलैतलांनानि सानमुंग मक्राइबारि आमसायाव ख्लाइजाखा कायसा खादुमानि रेली मक्राइबारि रोंनक बसकांनि सिमिसेंगै अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोनामजाकमानि थाइजरा ख्लाइजाकमानि रेली आबुनि यागल तुंफ्लाजाक लुकुरंनि यागर सुबाय सुक्रुब ख्लाइजाकमानि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोनामजागै तंमानि थाइनि दालबिदाल मानि खनैरक सबाय सुक्रुब ख्लाइजाखा लेबार तंमानि सातनक नखबै CRPF जवानरक तंनानि बागै सोनामजाकमानि तंथाइ सातनक अ पार्टी मुंनि यागल त्रिपुरा मथानि गोबांमा आदंग्रकनि मुंगै ख्लाइजाकमानि FIR अ पार्टी मुंनो तुयै न त्रिपुरा मथानि आदंग्रकनि मुंगै ताताल FIR ख्लाइजाकमानि रसावै नाहारनानि सानमुंग सांग्रंशाला ताकारजला डिभिजन कमिटिनि साक्थार मुंबाय खादुमानि रेली ख्लाइमानि बिसिंतै जम्पुइजला SDM नि थानि याफारजाखा कायसा मेमोरेन्डम मानजाखा ताकारजला आमसाइनि एक्स MLA राजेश्वर देबरमा एक्स EM रमनी देबरमा TWF नि प्रेसिडेंट सिन्धु कयना जमतियानो खबै कुबुन अजामार तिनी और जम्पुइजला SDM सिंग मास रेली नि बिसिंगै कायसा डेपुटेशन जों खलायखा अबनि आसल कगंखा अमरपुरनि मक्राइ कामिगो टार्सियारि वेस्ट कम्पोस्टिंग सेंटर एबा डम्पिंग ग्राउंड खानेन बागैनाय राज्य सरकार आरो चाइटोगै दंनि आरो नै बरकनो आरो एविक्शन खायनायनि इंटेंशन आनबे आरो नै बरक बले चिक्रि मक्रखे काबलेमारो संनुखा आबन परे जों आरो थांगिनाय मुवमेंट बसों खलायखा आबने कितिंगै बुबुग्रा स्टेट वाइड तिनी डेपुटेशन खानेन बागैनाय मास रेली नि बिसिंतै बुबुग्रा निदागि मुंबाय जों तिनी थ्रू आउट स्टेट कायसा प्रोग्राम खलायखा आबनेयाव कितिंगै न आबने मार्क कायसा जों तिनी आरो राज्यनि चीफ मिनिस्टर नि उद्देश्य कायसा मेमोरेंडम सबमिट खलायखा आरो जनो डम्पिंग ग्राउंड एबा टार्सियारि वेस्ट कम्पोस्टिंग सेंटर जनो खलायमाय आंलातै ते आबो कितिंगै जारा सिन बरकनो कंकक्शन केस जाटा फेब्रिकेटेड केस रखलायखा आबो विड्रॉल खायनान बागैनाय दिनि सिनि आबो स्टेट गवर्नमेंट थानिबो जों मेमोरेंडम बलायसों SDM नि माध्यमे जों होबाय हामबाय आसालनि खादुमानि रेली ताकारजला लामप्रानि सिमिसेंगै जम्पुइजला SDM बसकांगो फायै पाइरवि रिजाखा खादुमानि रेली ताकारजलानि सिमि अशोकनि ककथुम चिन खरां।